गला मोनबाय आं नोंनि बे देहाखौ अ सना नोंनि जारौ महरखौ एंटारटेनमेंट फेमिलिफोरा गिबि गिबियावनो गोसो गैयाबाबो नैबे गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरनाय जाहैबाय आरोना 1 थारिखनि नामै ओमफ्राय माने जों दायो बिमाजों आंजों माने बागानसिम बेरायहैनो नागिरदों आरोना फाग्लिया बागान बेरायलायनो गोसो जालायबाय सान्दुं गोसायाव मा गोरोमलाबायो आंबो दासान्दि बिराद बे सानथामसोआव बिराद गोसोम जादों आरोना मानो होनबा आंना बारा दैजों अरनाया बारा सहाया आरोना दासान्दि ना गोरोमलाबायनाय जागासिनो नालाय बिराद गोसोम जानानै दं आरोना आङो खिन्थु न'आव थाबाय सानथामसो फुरो आरोना बेयावलाय सियर राइटखा आरोना जोंना दा बिमाया देलायगासिनो दं आरोना फैदो बिमा थांसै दाबो जाया नामा गस्लानि नामा नायदो लागाव लुसिफर गस्लानि नामा लुसिफर आरोना जोंना बिमानि नामा थ' ओमफ्राय जोंना रायजोफोर बारियासो माने साफा खालामनाय सोलिगासिनो दं आरोना थ' ओमफ्राय जोंनाहाय माने अमाया दा गोदान लाबोबाय आरोना माने दाखालिफोर नोंथांमोना मिथिखागौ जोंनि अमानि नामा लेन'भ'मोन ओमफ्राय दा माने मासे गोदान गोरलै लाबोबाय आरोना स' ओमफ्राय आंथ' मिथिया जेन'बा बे अमानि नामखौ मा नाम दोनदों आंथ' मिथिया थारमाने जोंना आइयासो दोनहैदों आरोना बे अमानि नामखौ अबे बाजाराव लाया दाय बुधबार हाथायाव ओमफ्राय मा नाम दोनखो बुलेट अमा बुधबार बारायखाय बुलेट नाम दोनबाय आरोना ओरैबायदि आरोना रायजोफोर माने बुधबार बारायाव बायनायखाय अमानि नामखौ जोंना आइया माने बुलेट नाम दोनदों आरोना रायजोफोर ओरैबायदि इन्टारेस्टिं आरोना माने रोंगौ पइन्ट टु पइन्ट रायलायनो आरोना जेरै बिमा ओरै फिसा ओरै जाहैसै आरोना लास्टआवहाय फैद' मारै जाखो बिमा बानायगासिनो दं आरोना बैयाव मैथा गोजाफ्रा दाबो जाबाबो जोबानोलै खान्थाल बेगरजों खनसेल' जानाय जादों दाबो फेर जानो हायो आरो हरै फाथो दं माने बेखौ फुरा साफा खालामजोबसिगोन आरोना साफा खालामनानै मा फोनो नागिरलायखो आंबो बारा मोजाङै मिथिया आरोना जोंना प्लेसआथ' नोंथांमोनहा मिथिखायो गयफ्रा एबार जाख'नोसो हानाय नंला आङो गयफ्रा ओरै खामानि सोलिगासिनो दं आरोना रायजोफोर जाख'नोसो हानाय नंला आङो ओरैबो गय ग्रोम ग्रोम गामिफ्रावथ' दा बुंबावसै सयथिबो फ्रा माने दा गामियावहाय माबा मिथा मुरि लायगोन नागिरदों आरोना दंना गैला बुस्थुआ जोंबो मिथिया आरोना रायजोफोर सोरबाफोर खावाजोबखो ना माखो हिनजावफोर गारि गाखो जामारालै आइखौ बिराद दिस्टार्ब हिनजावफोर गारि गाखो जामारा बे खानाया बिराद दिस्टार्ब हिनजावफोर सिखिखो ना माखोब्रा दालि हिनजावफोर थैनोबो गारि गाखो जाया खानाया दा हाबसो फैयो आरोना रायजोफोर सेन्ट्रेबोल गारबायलै बे लामायाव मानसि सालायदों लागाव बायबाबो जिबाबो जेबो लस गैया साफोर लाजोबनानै ल'हो आं दं बिमा गाबथाग्रायाव नोंखौ ओरैनो लाबोदों आङो आं नोंनि बडि गार्डसो ना लागाना हो नोंनि खोथा गैया सना नों माबायदि सिमां नुयो रजे आं ओरैबायदि सिमां नुयो नोंजोंनो सना जुलि जानाय मायादै दे नोंखौ लानानैनो आं संसार जानाय लकेसना चेन्ज जालायबाय आरोना जोंना बिमाया नैबे दालाङाव माने उराय खोजानो गियो आरोना रायजोफोर माबा दालांखौनो बिसास गैया बोरैबा सालायबा ब्रे थांगोनबो आरोना आंबो आखाइ थाइसिन लागायो बेयाव माजे माजे खुनु बिसास गैया आंनाबो थाबथालाबायनो हागौ नै सराइघाट दालांखौ दासिम मानदों आरोना जों रायजोफोर सरखारफ्राबो एसेबो नायफैथारा नालाय ब्रा औवानियावनो सोलिनांगासिनो आजां गाजां आयदै लाम्फासिया मैदेरा खान्थासिया बबे देशावलाय बेबायदि दालां थाबावसि नुखाबावलासो नुथारबाबो बेरे माबाफ्रावल' नुयो आरोना दैफ्रावल' होलाबायो बेफोरबायदि दालांखौ जेरा जारला एसे नायफैदो बयबो सोरबाफोर माबाबायोबा ना मा होनो बिमा एसे अनदो लोखि आंनि जिउ जिरख'नाय दावदै गोबा आंनि थफ्ला आंनि हाथफ्ला बिमा फै लामाफ्राथ' खुनु नायजाखा सयथिबो लामाया नायदो बिमा राइल बारस'ग्रा नङा नामा एकदम राइल बारस'ग्रा खार आरोना एकदमबारे जोंनि गामिनि लकेसन आजां गाजां बाप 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 राइडार जानल' आखिलै लामायाबो ससे जाबाय ससे जाया बेबो खुनु रोखोम सेनसन फिसा फिसौ फैनायखायसोलै सयथिसो आंबो गरायहोलांसै नामा
मा माइ मोजां कामाख्यागुरिनि बोराया बेंगलनिया ओमफ्राय दिनै आबौ लादेनखौ लोगो मोनगोन ना मोना नायनि आरोना रायजोफोर लासै सालाय गारिया लासै सालाया साला माने आबौ लादेनखौ लोगो मोनगोन ना मोना जों मिथिया माने आबौ लादेना जोंना बेयाव दंफैयो आरोना आदैमोनावहाय थ' जों दा नायनो नागिरदों आरोना आबौ लादेनखौ लोगो मोनगोन ना मोना जों नायनायगोन आरोना लोखियानि जिउ हो हो गोगो फिसा नाहरदों आरोना रायजोफोर शेरबाखानिया फलाफोर लागिया जाना फुलाजोब्बाय नालाय सवाबिना माने जोंना आबौआहाय बिसिनाव दंफैयो आरोना माने दाखालि लोमजादोंमोन नालाय आदै एसे बाव थाफैथ'दों आरोना नैबेनो बावनो लाखि गारिया मानसियासो दंना गैया मानसिया माने दा गैथ'आ आरोना बबेथिं थांदोंथाय मिन्थिथ'आ आरोना रायजोफोर र' आं हरैथिं नायलाबायनि आरोना स्टार्टहो गारिया थौ बैयाव मिथामुरि लायनि बिमा लोखि मिथामुरि नायफैबाय मिथामुरियानो सेस खाजोब्बाय सोर फाग्ला साराब गोनां खानानै जाजोबखो खोनानो मोन्दों माने रायजोफोर बै नुहुरनाय एकदम लामा सेरनि दहाय आं गारबोनायावसो बोराया दंहैयो जाहैदों बेयावसो उन्दुनानै मा खालामहैदों आंबो मिथिया देखायगोन आरोना आं नोंसिनो माने बे जायगायावसो दंहैयो आरोना बोरायाहाय एकदम बेसेबा गोजान जायगायाव आरोना फुरा माने बेयाव उन्दुनानै दंगासिनो मानसिया दहाय फुङाव थांदों नामा ओंखायनो आरोना थ' दा माने नायफिनगोन आरोना जों बेखौहाय आंनि गोबायदेराव दंफैयो आरोना रायजोफोर फुरानो जालालै मा खालामगोन मा मागोनसो मोनजोब्बाय आङो नोंखौसो नुलुलाबायनानै दोनफैनोसै नामा आङो माने खथ्थ' मोजां बार खोलो खोलो सान्दुंबो नाङा बालबो नाङा नांनाय टाइमाव नांबाय आरो गैलाबो हौ फिथिंदो बिमा नै जाम्बियाबो नोंखौसो आं गारनो हाबाय पाप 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 इसिबां गोसोथोनानै लानायखौ आरो नैबावबा मा मा गायलाबायखो फोरला फोरलि गायसावलाजोबलायबाय हनै बिफांफोरखौ फाननानै जालाजोबखोना माखो मानसिफ्रालाय नोंमारगौलै ओरै एबारावहाय फैसा जाब्ला ओरै वाल माने एकदम बैजों लाखानानै खेबसें औवा सुबाजों ओरै सोरखिनानै फुरा टटेलैनो ओरै वाल होनानै नैबाव थख' गेट बानायनानै दोनसै आं देनां गारि मथर बायनो हाबा द्रोम ग्रोम सोनानै दोनसै नङा होमबा बिमा थ' जों फैफिनबाय आरोना खुनु मिथामुरिबो गैया जेबो गैया सोरसो खावलानानै जाजोबो बिसासबो गैया जेबो गैया दामाने जोंहा दा आबौ लादेनखौल' लोगो हमनानै थांसै आरोना नोंथांमोना नायनो होनबाय थादों नालाय ओंखायनो आरोना रायजोफोर आं सानदों बोराय लादेना बावसो उन्दुनानै दं होननायखाय आहा बाव फैबाय ह मानसियानो गैया हनै जिफ्लंजोबनाय आरोना रायजोफोर फुरानो जारला माने जों मानसिखौ लोगो मोनासै आरोना मानसियानो बहा दंहैथाय मानसिखौ लोगो मोनासै जायखिजाया बिबथैनाव दंफैयोमोन नालाय मानसियानो दा गैथ'वा मालाबा लोगो हमनानै देखायनोसै आरोना रायजोफोर नोंथांमोननो जों दा ओरै साहा बागानथिं बेरायसै एसे जोंथिं फाइनालि सफैबाय आरोना जोंनि गामि एरिया खाथिनि साहा बागानाव रायजोफोर फुरा आयौ लामा लामा गोथै फबलानानै दोनखायो थैखागोन हाब भिउआनो ओरैबायदि मोजां आरोना रायजोफोर एकदमबारे साहा बागाननिया जिंसिया जानाया नैबे सिङाव थ्रोब हाबहैखायो जिंसिया होहैखायो जों जाखावहैखायो फुरा समायना आरोना दाउलाबारिनि एरियानि साहा बागान फोथारा रायजोफोर एकदमबारे माने आं नैबाव मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों आरोना नोंथांमोननो आयौ नैबाव माने गोथैफ्रा सानबाबो सानख'नो हाखाया नैबाव क्लास गायजोबखानाय आरोना बे एकदमबारे सोर सोरनि हारा दंथाय भगबान जानो टावारफ्रा जोंनि हाफ्राव मा खियानो गोलैलाबायाब्रा थाखाफोर गांला बांथा मोनलाबायनायनि आरो रायजोफोर गोलैया बिदिया फुरा बलजों थुलायगासिनो दं आरोना रजे नोंखौ आं समाय लाना बुंदों नैबे साहा बिलाइया जोंनि न'आवबो थागोन माने बिदि बेरायबा माने ओरैबायदि सेक्सि गान खननांगौ आरोना जाय गाना माने बोथोरजों मिलायो आरोना रायजोफोर बेरे पेम्पा दामनायजों हिन्जाव गोदाननि दख'ना थावसिजों नङा होमबा आबै थ' जाय बागाना माने जों सेंग्रा सिख्लानि गोसो थोलायनाय समाव बे बागानावनो बेखौ लानानै बेरायफैयोमोन आरोना आं रायजोफोर थ' बेनो आरोना जों गोदो गोसो थोलायनायनि मोनसे नेरसोन हिसाबै दंफां दङ बे दंफां फांनाया नैबेनो जों बेयावनो बिराद फट' लासोगारोमोन दा बैयाव मोनसे दंबावो आं देखायनो नाजागोन दुनिया फाग्ला जाबाय आय' फाग्ला जाबाय संख्रि फानलुनि दामाबो बारा जाबाय
माइरंनि दामाबो फाग्ला जाबाय बिमा गोलैनो नामा होनदां है खोलैया बाब खोख्लैनो खोथा रायलायबावनो नायलाय रायजोफोर गोलैनानै दुला नै लानो थ' दायो बोथोरा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जानो हमगासिनो बाराखौ थाजानाय नंला जोंबो एरायनांसिगोन आरोना रायजोफोर माबा खोख्लैया माहांसो जालाजोब्बाय नै थ' जोंनि गोदोनि गोसोथोलायनायनि नेरसोन हिसाबै जों बाव दंफैयो आरोना रायजोफोर माने लकेसना ओरैबायदि मोजां जाबाय माने खोलो खोलो बेरायनोबो मोजां आरोना ओमफ्राय नों लाइट जाबाय आरोना एसे दावखोबा बिमा जाहा लोखि आंनि जिउ जिरख'नाय दावदै गोमो आंनि दाला दाला ट्रेक्टर दाला आंनि थफ्ला आंनि हाथफ्ला थ' ओमफ्राय ओरैजाय सानै गुन्दाफोर फैगासिनो दं आरोना रायजोफोर माने जोंखौ बागानाव सानैजोंल' नुनायखाय जोंखौ माने बुनो नागिरदों आरोना बिसोरो थेवबो आंजों हाया आरोना बिसोर बुलायनो माने आंथ' गिखाया बिदिखौ सयजन सातजन आं हारसिं लायो आरोना रायजोफोर दा बिसोर गुन्दाफोर माने आंखौ बेंनो होननानै फैदों आरोना जेन'बा है साहा बिलाइ लांबायलै मालाय खानानै दे दाबो जाया नामा गोराना खेवदो लागायसै लागाव बेलाय माबि आयौ मोजां बुस्थु जायालै नोंसोरो बायफोर देनजारसो बाप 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 गोरान खामनायसो लाबोलायबावदों सेस जाखागोनलै थ' जोंना बिमाया रायजोफोर माने फटक लानो नागिरदों आरोना माने मोननैसो गाव फटक लागोन जाहैदों दे बिमा दे लोखि आंनि जिउ दावदै गोमो थ' माने दायो बे जायगायाव थाजाला आरोना रायजोफोर माने जोंनि खाथियावनो डाइरेक्ट फांसे बिफाङा ख्रेम होबाय आरोना नैबे दासो बायदों आरोना जोंनो खोनाबाय नै दासो जिरगोदान आरोना रायजोफोर ओरैबायदि गाज्रि बार फैबाय एकदमबारे साइक्लनफोर फैबाय आरोना थाजाला बे जायगायाव माने जों खारनांसिगोन आरोना होमबा नोंसोरबो खारदो मिथिया बाहायफोर जोंबो खारसै आरोना माने जोंबो दा खारसै आरोना रायजोफोर फाइनालि मा बेदर बामिनो रायजोफोर माने आं हमनाय आरोना ओमफ्राय बे मानै हमदों हमग्राया सोङो ओमफ्राय बामि आरोना दा एक्सुवेलि दिनै समबार आं जाया माने आंखौ खदै गहोनायनि लाइन जोब आरोना बिसिना थ' ओमफ्राय दा गोरान लानानै फैबाय आरोना लुदो दे अनसुला थाब थाब जानांगौ लोंनांगौ दोनब्रा गार सायबालाथ' लागाव बिराद मोजां जानोसै आरोना जों रायजोफोर बिखायाबो मालाय हमनाय थांफाया गारा मोनजानोसैलाय आदै साखन्द्राखौ लेंबाय दिगाजों थाङा नैबे दिनै आयौ मानसिनि साइसखौ नायदो बेखौबो खदै बोहैलागासिनो मानसिखौ नायब्लानो खदाल नुखायो बिमाबो जों जागोन दिनै ना बामि देलै थाबलु मासेबां लिजि गांनायफ्रा जालांला आख्रमान थैनोबो खामानि गैया अनसुला फाग्ला कारगिल फाग्ला बलियार फाग्ला जेबो गैया कारगिला बेखौ बेसेबांबा गिदिर सेरसे बामिखौ गलांबायब्रा बामिया खयजन सौग्रावो बल्दाराव रावबो हमनो हाया ओरैनो जे सिङावसो बामि हमजाबायलै बायहेरायाव थाग्राफ्रानो जेबो खामानि गैया हमनो हाया बामिखौनो जानहामला हायजायो गिदिर फिसा जायो ना समान समान हायनांगौ माथो जायगाया ओमफ्राय थोबाय हनै थोबाय दे लागाव हायल' फाइनालि जोंना गेम गेलेनाय बादि जागासिनो दं आरोना ओरैजायहाय ओमफ्राय ओरैजाय सासे दं आरोना ओमफ्राय ओरै सासे दायो जोंना फुरा गेम गेलेगासिनो दं आरोना नैबेनो आरोना माने जोंना गेम गेलेगासिनो दा फुरा माने गावलायनाय बादि जागासिनो ओरैजाय अनसुला फंबाय दं नै गरमजों मा खालामगोन मा मागोन गामसा सुरि गाननाय गेलेगासिनो ओरैजाय दं जा दाब्ला सार माने गेम गेलेनाय बहर जागासिनो दं आरोना रोङाबो सेराबो जि गेलेलाबायबाय आरोना बे गथ'आहाय मालानिफ्रायबा गेम गेलेनानै फैसा जाग्रा जाखो गेमखौ जाम्बा ओरैसो गेलेलाबायनांगौलै नैबे जाहैबाय जोंनि गामिनि दन आरोना बिथाङा दा मेनजा गारिजों फैदों जाय गारिखौ नामना दुनियाव नुफेराखै आरोना बे गारिजों फैदों आरोना बिथाङा ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंनि जलेस्वर बाहाय मानसिफ्रा माथो सिटि हाइ जाबोजोबखानायसो सिटि हाइ नामा माने गथ'आ गावखौ सानदों खोमा माने गाव फुरा गेम गेलेग्रा गन्थङाव गोलोमलायनायनि मोनसे रायजोफोर माने आखाइयाव मजा गानलायनानै बे सानदों जानांगौ आरोना गाव फुरा सियर गेलेग्रा ओरैबायदि सेनियर गेलेग्राफोर नायनाङो एनिमिखा माखौ होनो व्हाट इज द मिनिं अफ एनिमि फुल फर्म दानो एनिमिनि फुल फर्म लायो मासेबो गैला माथो एनिमियानो सासेबो ना मासेबो जेनेबा बेरोखानाय नायदो गुबाल खर'सो अनसुला मोन गांग्रा बिनि सिदिरखौ नायब्रा देन्जारखा आथिंखौ नायदो दाबाबा 10 नाम्बार गानखायो मिथिया रायजोफोर फाग्ला बायदि गिदिर सिन्देलै बे 9 नाम्बार 10 नाम्बार गुबाल खर'आनो ना नायदो ओरै सासे ओमफ्राय बयखौथ' बेरखावजोबखानाय
गस्ला गोथां गानबानो गेम गेलेबानो माबा जायो नामा मानसिया लेननो सोखारा जायो नामा इस जोंनियाव दा गेम गेलेग्राया बारायनिफ्राय बारायसिनदों आरोना रायजोफोरनो सासे ओंखारबावबाय आरो जोंहा हंला फंबाय गोबोरखि मोखां ओंखारबावबाय बेबो गेम गेलेनो फैदों आरो जोंहा ओरैजाय दाब्ला सालथाय दं आरोना ओरैजाय जोंहा बिरदै फंबाय दं आरोना ओमफ्राय ओरैजाय सासे दङ मानसिखौ देखायथ'ला आङो हिनजाव हरलायबाय नामा फंबाय गेम गेलेनाया हो फंबाय सिमना हो थाम्फैफ्रा दांसोफ्रा